हाबाफारिनि गेजेरजों मा दिनै क'क्राझारावबो बारग' एनडिएफबिनि बिबानगिरि मावथिफोरनो बिटिआर एकर्डनि दफा बायदियै रिहेबिलिटेसननि जि होनो गोनां जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव दिनै क'क्राझारावबो राननायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दिनै क'क्राझाराव गासै 1669 सानो बेखौ होनाय जागोन। मैयाबो बाक्सा जिल्लानि तामुलपुराव होनाय जादों आरो बिनि आगोलबो जिहेतु होनाय जादोंमोन। दा दिनै आरो मैया होनायनि उनावबो आरोबाव माखासे मानसिया होनो गोनां थाबावगोन बा मोननो गोनां थाबावगोन, जायफोरना हयथ' भेरिफिकेसनाव एसे हयथ' माबाफोर रं जानानै बा मानिबा जाहोनाव बिथांमोना दिनै आरो मैयानि लिस्टआव फैयाखै। दा बेबायदि माखासे जायफ्रा थालांथ'बाय बिसोरनोबो थाबैनो होगोन होननानै मैया चिफ मिनिस्टारा बुंदों आरो हयथ' दिनैबो बुंगोन बिथांमोना खुनु माने बेबायदि साननाङा जे जोंना थालांबाय जों मोननाय नंला, खिन्थु थाबैनो बेखौबो होनायनि थाखाय बेबस्था लागोन होननानै मैया गिबि मन्थ्रिया बिथाङा बुंदों। बे समाव धीरेन बर' बिथांमोना मैयानि जाखिनि माने रिहेबिलिटेट होदोंमोन बेयाव माखासे गोबां आबसुनि माबासो बिथांमोन दं होननानै फोरमायदों। बेयो थार माने नङा। एबसुनि सोद्रोमाया मानो एनडिएफबिनि जानानै रिहेबिलिटेसन लानो, बेबायदि जाथावथाव नङा। बिथाङा जुदि बुंदोंबा सोर बबेनि बेखौ रोखा खालामनाया मोजां। मानोना एबसुआ एनडिएफबिनि जानानै रिहेबिलिटेसननि स्किम लाथावथाव बेबायदि मालाबाबो जानो हाया। सोरबाफोर जुदि बबावबा दंमोनब्ला, जुदि दङबायबा सासे सानैसो बबेबा ओनसोलनि, अब्ला हयथ' बिथांमोना गोदो एबसु मावदोंमोन, हयथ' गेजेराव बिथांमोना एनडिएफबि जादों, बिदिबो जानो हागौ। खिन्थु एबसुआनो एनडिएफबि जानानै बेबायदि रिहेबिलिटेसन स्किम लागोन बे माब्लाबाबो जानो हाया, जाबोफेराखै आरो जानायनिबो बाथ्रा गैया। बिथाङा जि अजदखौ दिखांदों बेयाव जुदि बिथाङा बुंनो हायोबा बबे जायगानि मा नाम बेखौ बुंथों, खिन्थु ओरैनो बुंनाया मोजां जानाय नङा। जे हयथ' नंगौ सोरबाया गोदो एबसु जादोंमोन जानो हागौ, खिन्थु गेजेर ससेयाव हयथ' बिथाङा एबसुखौ गारनानै बेबायदि एनडिएफबि जादोंबो जानो हागौ। दा बिदियाथ' दङ। दिनै एनडिएफबिनि माखासे केडार्सफोर बिथांमोना सिगां एबसुमोन, बिथांमोना दिनै बेबायदि जादों। दा दङ, गावनि हान्जायावबो दङ बा आरडि ग्रुपआवबो दङ। सोरबा एबसु आनसलिकआव बिबान दङमोन, खिन्थु एबसुनि बिबान जोबखांनानै बिथांमोना एनडिएफबि जानाय बिदि दं। खिन्थु एबसुथारानो एनडिएफबि जानानै लानाय बेबायदि खुनु जाथावथाव नङा। आरो बे बिथाङा जि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया माने सैथो नङा। बे समाव नोंथाङा बिटिआर सागानगिरि हिसाबै गोबां माने सोंखारिदों, माने 2 बोसोर जाबाय बिटिआर एकर्डआ दासिमबो इमप्लिमेन्ट 2 बोसोरनि गेजेराव नंगौ गासैबो एकर्डनि दफाफ्रा मावफुंजायाखै। नाथाय गाहाय जिफोर दफा दङ बे दफाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दङ। बे बाथ्राखौ जों बयबो नुगासिनो दङ। थांनाय समफ्रा माबादि समजों बारग'लांखो बे बाथ्राखौबो जों बुजिलायनाया मोजां। कभिड सिटुवेसन, बे कभिडनि सिटुवेसनाव गिदिर थांखि सरकारा लानो हायाखै। बेबायदि जाहोनाव माखासे जिनिसफ्रा जायाखै। बर्डार एक्सटेनसन, सिमा बारायनायनि जुदि बाथ्रा, बे सिमा बारायनायनि बाथ्राया फ्राय जोब्बायानोमोन। दा बावहायबो दिनै कमिसननि माने चेयारमेन बिथाङानो रुंसारि जालांबाय, जायनि थाखाय आरो बियो थाबावसिगोन। थांनाय बाराव बियो फ्राय माने जोबनायनि खाथियाव जाबायमोन। दा बे समाव बाइ इलेक्सन फैलायबाय, जायनि थाखाय एसे आख' फाख' जाबाय। बिनि उनाव दायो फुरा भाबै खामानि मावनो हासिगौमोन, नाथाय बेयावबो जोंनि कमिसननि चेयारमेना रुंसारि जानायाव जों एसे थाद'नो गोनां जालायबाय। दा गोदान चेयारमेन नागिरबाय थादों, जायखौ होयोबा जोंनि खामानिफ्रा मोजां जागोन। दा बेबायदिखौ जोंबो नागिरदों आरो जोङो सरकारखौ बुंगोन। दा बेनिखायनो माखासे बाथ्राफ्रा माने जेरैबायदि सानदों जे एकर्ड जाबाय जेबो जायाखिसै बायदिसिना होननाया बे नङा। सम लागोन माखासे खामानिखौ मावनो थाखाय। जोंबो सरकारजोंखौ नारसिनबाय थादों, सरकारजों जों सावरायबाय थादों। जायफोर सागानगिरि आफादफ्रा ओरैनो थायाखै, सरकारजों जों खाथि सोमोन्दो लाखिनानै जोंनि एकर्डनि क्लजफोरखौ मावफुंनो थाखाय राहा खालामनाय जागासिनो। बे समाव मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय जे प्रमद बर' सरकार दैदेननाय इउपिपिएल सरकारा जेब्लासिम थायो अब्लासो माने बिटिआरआव असान्ति थाबाय थागोन। बिथाङा जि बाथ्रा बुंदों बेयो राजखान्थियारि बाथ्रा। गोजोन थासारि दानो थाखाय जों नाजागासिनो दङ। प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल जि पार्टि, बे पार्टि आरो सरकारनिफ्राय बिटिसि ओनसोलाव जोङो गोजोन थासारि
दानो थाखाय जोङो मोनफ्रोमबो हाबाफारि खालामदों जायनि जाउनाव जोंनि क'क्राझार एबा बिटिसि हालामाव दिनै बायदिसिना हाबाफारि लानायनि गेजेरजों बे ओनसोला जे गोजोन मोनसे थासारि फैबाय बेयाव थांलाय फैलाय खालामनो हायो बायदिसिना जथुमा बावैसो साननि सिगां दिनैनि जानो गोनां जे जथुमा बे जथुमायावनो सारा भारत नाङै आरो भारतनि बाहेरायाव थानाय खन्थाइगिरिफोरखौ लिंहरनानै बाव खन्थाइगिरिफोरनि मोनसे जथुमाबो जानानै थांबाय जेखौ गोजोननि खन्थाइ जथुमा होननानै बुंनाय जादों दा बेबायदिनो बायदिसिना हाबाफारि लादों दिनै इयुथ कनक्लेभ जानो थांगासिनो दङ बिनि थाखायबो थि खालामनाय जादों बाहेरा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव फैगोन माने बेबायदि जोहोलाव सिख्लाफोर दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि लादों मानसिफ्रा दावबायफैदों गमामायैनो जे थासारिया मोजां जाबाय बेखौ दिनै मोनदांनानै मानसिफ्रा दावबायगासिनो दङ नंगौ बे गुसुं समनि गेजेराव नांगौ बायदि जोङो हयथ' हाजोबाखै जानो हागौ नाथाय जोंहा मोनसे थांखि दं सरकारहा पार्टिहा गमामायैनो बाव गासैबो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय हारि माहारि जयै खौसेथियै लाखिनानै गोजोन थासारि गायसननो थाखाय खामानि मावगासिनो दं बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं बिनिखायनो बिथाङा जेरैबायदि बुंदों बेबायदि बाथ्राया बेयो नंखाय साननायावहा बे समावहा माखासे लिस्ट फैयो एनडिपि पार्कआव एनडिपिफोरनो मुं फैयो बिथांमोननि थाखाय मा खावलायनो जायफोरनि लिस्टआ फैयाखै बायदिसिना जाहोनफोरनि थाखाय सोरहाबा हयथ' एड्रेस भुल जादों भेरिफिकेसनाव बा बेबायदिनो माखासे फिसा फिसा हयथ' गोरोन्थिनि थाखाय सोरनाबा फैथ'वाखै दा बेखौ मैया तामुलपुराव राननाय जि हाबाफारि बे राननाय हाबाफारियाव मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुंदों जे थाबैनो जायफ्रा नाफैयाखै बिथांमोननिखौ थार्ड फेज राननाय हाबाफारि खालामनानै होजोबनांगोन होननानै बिथाङा मैया बुंदों दिनैबो निस्सय दिनैनि बे हाबाफारियाव बिथाङा बुंगोन बेनिखायनो आंबो खावलायदों सरकारा बयनोबो होगोन जायफोर थालांदों बे थालांनायफ्राबो थार्ड फेजआव मोनगोन नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन